गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आंनि बwsrang इउटुब चेनेलाव बरायनाय जाहैबाय। जों दिनै नै भुटानाव बेरायनो फैदों। फार्स्ट टाइम बेनो जोंनि भुटानाव फैनाया। जों गोसोनानै एन्ट्रि खालामगासिनो ब्रादारमोन। दानिसो उनाव जों हाबनोसै आरो गोजौआव गाखोनोसै। भुटाननिफ्राबो जोंनियाव हाबफैबा बिदिनो गेट पास लानांगौ नै लाइन जागासिनो गारिफ्राबो भुटाननिया जोंनि इन्डियाआव फैनो नागिरदों नालाय दा जों बेनो भुटान फारसे थांनो नागिरबाय आरो ब्रादारमोनहा एन्ट्रि खालामगासिनो जोंनाबो आरो बैयाव मोनसे गेटआव एन्ट्रि खालामहैबावनांगोन बेसो मेन जाहैबाय भटार कार्ड आइडिफोरखौ नांगोन आइडिखौ फिसा खालामा नोंथांमोना सुबिदाखौ साबसिन नायगोन दा जों गेट मोनफैबाय नै भुटान गेट हाबनोसै जों दसे उनाव बे गेटआव नै मानसिफ्रा एन्ट्रि खालामनो सिङाव हाबनो नागिरबाथाय नैबेयाव एन्ट्रि खालामनांगौ नालाय बेखौनो जों गामिनिफ्राय नुहुरो बे हाजोखौ बेयावनो बेरायहैयो Butan बेनो फार्स्ट टाइम आंनि सकियाव फैनाया फार्स्ट टाइम बिनि सिगां फैफेराखै माने फार्स्ट फैदों